अखायानो दाबो हागाया नै अखायानो दैयानो लोमलाजोब्बाय स' लोगोफोर आं मोनसे जायगाखौ देखायहैनि आं नोंसिनो स' नायलांबाय थादोल' गुड मर्निं लोगोफोर बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय स' गाइस आं नै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों स' नै अखायानो हागाथाराखै माथो स' अननानै बयबो साबसक्राइब खालामना होदो आंनि इउटुब चेनेलखौ आरो बयबो सापर्ट खालामदो स' आं मोनसे जायगा देखायहैनि नोंसिनो स' थांबाय थानोसै आं नै दासो लामायाव दङ जोंनि गामिनि लामायाव दै लोमलाजोबथारबाय अखायानो दाखालिनिफ्रायनो हानाय ना स' नायलांबाय थादो गाइस आं देखायनोसै जाय जाय साबसक्राइब खालामखौ अननानै बयबो साबसक्राइब खालामथार स' बे जोंनि गामिनि लामा नायदो नै जोंना न'आ हनै बेयाव ओमफ्राय जोंहा गामियावनो दङ मडेल हस्पिटाल बियो कारिगावनि मडेल हस्पिटाल माने मडेल हस्पिटाल लुफैबाय आरो बेयाव प्रमिलानि हामोन बियो प्रमिला रानिनि स' बेयाव मडेल हस्पिटाल लुफैबाय नायो दाबो नायहाङो दाना फैनो हागोन बयबो कारिगाव माइरंफुरि बेयाव मेन्टेल बैयाव मेन्टेलफोरखौ दोनगोन ओमफ्राय ओरैजाय हस्पिटाल जोबोर नै माने जेसेबांनाखिखौ नायजोबनो हाया प्रेगनेन्टफोरखौबो नायो खोमा ओमफ्राय गथ'फोरखौ नायो बांसिन स' नायफैनो हागोन बेयाव कारिगाव माइरंफुरि बेयावनो डाक्टारफोर दङ थायो बेयाव कवाटाराव A few moments later. दासो हाइवे मोनफैदों नै हाइवे मोनफैबाय नै दासो थाबायबोदोंसो आङो नै लोगोफोर नैबेजों दुब्लि बारि लोमनायखौ आं देखायनि माबायदि लोमजोबखो बेखौ मालसिं हो कारिगाव ओरैजाय बेजों ओमफ्राय मा सहैथाय बासबारि माबा माबि सहैलाबायो बेजों ओमफ्राय बग्राफोराना मा बेजों सहैजोबो ओमफ्राय आं देखायनोसै लासै लोमनायखौ नोंहरदो नै लोमसावजोब्बाय दुब्लिया गासिबो लोमजोब्बाय आरो दंबावो र' लोगोफोर बेखौ मालसिं लामा होनो बे लामाखौहाय हरै लोमसावजोब्बाय बेयावनो जों खारफैबाय थाखायो सानफ्रामबो एक्सारसाइस आरो सानफ्रामबो खारफैयो बेजों जानला मोनला गारि खारा बे लामाजों थाङो बग्राफारा मा जायगा थांथाय ओरैजाय सहैजोबो एकदम आवदां थावदां सहैजोब्बाय आरो एकदम सावथालफोरा लुंसुं लुंसुं बे लामाजों ओमफ्राय दुब्लि बारिया लोमजोब्बाय हनै गासिबो थ' आं देखायबावनोसै र' जायगाखौ बैथिंथ' लामायावनो लोमजोब्बाय लामाजों बोहैगारजोब्बाय माबायानो जाम्फैया फिसा फिसाना दैया देरनानै उसिजोब्बाय आरो नायजाला हरैजायथ' जोबजासे अखायाथ' नागारखानाय नंखाया होख्लायबाय नै हाबावबाय आरोबाव मैयानिफ्रायनो सावसेखा ओमफ्राय दसे हादों अखाया लोगोफोर दुब्लिया लोमजोबथारबाय नै आयो मारै माइ गायनो मोनबावनांगौ गैसैलाय Later. नै लोगोफोर दैबाना जोबसै जाला नै जाला अखा हाजों सानथाम जाबाय सानथाम हरलाय हानाया स' लोगोफोर आं जायगाखौ देखायनो होन्दोंमोन नै नायदो गाइस नायदो लोगोफोर नै जायगायाव हनै लोमजोब्बाय दै लोमजोबथारबाय नै गासिबो उसिजोबथारबाय ओरैजाय आयु नै बाना जोबसै फुरा लोमजोब्बाय एकदम सानथाम हरलाय हाखादों नै कारिगाव बियो कारिगाव मालसिं जों ओरै सावथालफोर गोजाजोब बेजों लामाया एकदम लोमसावजोब्बाय मानसि लोमजों बिराद लोमसावबायना स' अननानै बयबो साबसक्राइब खालामदावथार प्लिज नायफैनायथार लोगोफोर नै नायदो दैया माबायदि लोमदों बेखौ लोमसावजोब्बाय गासिबो नायजाला दैबाना जोबसै नै बेजोंबो उसिजोब्बाय गासिबो उसिजोब्बाय नै दैबानानि लखन बेफोरो नायदो हनै बानानि लखन बेफोरो नै बेजोंथ' लोमजोब्बाय बेयाव माइ गायजोबोमोन गासिबो मोसौफ्रा नै गांसो जानो हाया मोसौफ्रा A few moments later. थ' लोगोफोर बेजों गासिबो लोमजोब्बायानो हनै एकदम गाज्रि जाथारबाय नायदो हनै बोहैगारजोब्बाय थ' लोगोफोर साबसक्राइब खालामदावथार आरो देखायबावनोसै आं र' एसे ओंखारनानै देखायनोसै एबार थ' दैबानानि बोथोर ना देग्लाय अखा बोथोर बे समावनो माइफ्राबो गायनो हानाय नंला एसे माबायावनो गायखानांगौमोन एसे सिगाङावनो थ' माइफोर गायनोबो खस्थ' जासिगोन दैया लोमसावला जोबलायबाय नायलांबाय था आं देखायबावनि र' खिन्थु लोगोफोर बेयाव मेसें बोथोरावबो दैनि आंखाल जाखाया दैया राननो रोङा बेना फुरा बोसोरसे थायो जाम्फैयानो दैया राननो रोंखाया हायोबा मेसें बोथोराव माइ गायफिननो हाबावगोनसो होनदां अबेबा माइखौथ' गायखायोबो खोमा आंथ' मिथिजोबला स' देखायलांबाय थानोसै आं दैयाथ' लोमजोब्बायानो गासिबो दुब्लि गासिबो जाम्फै गासिबो स' नायलांबाय थादो लोगोफोर नै बेजों लामा दंमोन लामाया नै लोमजोब्बाय गासिबो बे लामा दंमोन बेयाव नै बेसे गोथौ जाखो नायदो नै गोथौआनो जायो माथो
एसे गुसुआनो जाबावगोन बे लामामोन लोमजोब्बाय आरो ओमफ्राय ओरैजाय फुख्रि दङ फुख्रि दंलाजोबो ओरैजाय बे लामामोन नै ओरैजाय नायदो लोमजोबथारबाय जेरावबो स' साबस्क्राइब खालामदो गाइस अननानै बयबो साबस्क्राइब खालामदो प्रेस दा बेल आइकन बेयो कारिगाव ओनसोल आरो मालसिं लामा होनो बेखौ ओमफ्राय बेजों ओरैजाय मा सौहैयो नोंसोरजों आंथ' जोंहा बारा मिथिला गोदान जाबाय नै दैया लोमजोबथारबाय जेरावबो नै गोथौआनो जाथारदों नै स' अननानै बयबो साबस्क्राइब खालामदो प्रेस दा बेल आइकन आसा खालामो नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ जौगानायाव मदद खालामगोन स' नायनानै माबायदि नुदों कमेन्ट खालाम शेयार खालाम लाइक खालाम स' बेनोसै गाइस प्रेस दा बेल आइकन साबस्क्राइब माय इउटुब चेनेल बेनोसै दै बानायानो बाना लोमजोब्बाय